खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 7 सेप्तेम्बर 2023 बारायजायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मुम्बाइनि सुबर्बान आन्धेरियाव सासे 25 बोसोर बैसोनि एयार हस्टेसआव साख्रि मावग्रा सिख्लाखौ गावनि थाग्रा जायगायाव बुथारनानै गारना दोननायाव बोखांनो हादों। बुथारजानाय सिख्लानि मुङा जाबाय रुपाल अग्री। रुपाल अग्रीया गावनि बयफ्रेन्ड आरो गावनि असे बिनानावजों जमायै थायोमोन, नाथाय बिनि असे बिनानाव आरो बयफ्रेन्डआ नखराव थांनाय समाव हाउसिं ससाइटिनि सासे सुइपारा बे सिख्लानि रुमाव हाबनानै इनाय खालामनानै बुथारनाय जादोंमोन। उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैनायनि उनाव दायनिगिरि बुथारा सुइपारा पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय सुइपारनि मुङा जाबाय बिक्रम आटवाल, 40 बोसोर बैसोनि। नाथाय बिक्रम आटवालआ बे सिख्लाखौ मानि थाखाय बुथारखो, ना जिनाहारि खालामखांनानैसो बुथारखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। मरिगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पबितरा हाग्रामायाव मासे आइजो गान्दाखौ थैना थानायाव हाग्रा बिफाना बोखांनो हादों आरो बे गान्दा आइजोखौ दैयाव गबनानै थैदों होननानै हाग्रा बिफाना सन्देह खालामनानै बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। नंखाय डक्टर 10 बोसोरनिफ्रायनो फाहामथाय होगासिनो दंमोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय ज्योतिकुसि ओनसोलाव थांनाय 10 बोसोरनिफ्राय गावखौनो डक्टर होननानै रां खामायबाय थानाय सासे नंखाय डक्टरखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। हमजानाय नंखाय डक्टरनि मुङा जाबाय परेश चक्रवर्ती आरो बेनिफ्राय गोबां नंखाय डकुमेन्ट्सफोरबो बोखांनो हादों। परेश चक्रवर्तीया आयुष मेडिकेल मुंनि चेम्बार बेखेवनानै नंखाय फाहामथाय होगासिनो दंमोन। हजाइ जिल्लानि सिङाव थानाय लामदिं टाउनाव सम्पतिनि थाखाय बिदाया गावनि असे बिनानावखौ इनाय बुथारदों। बुथारजानाय बिनानावनि मुङा जाबाय सीता दास आरो बुथारा दायनिगिरि दुथां बिदानि मुङा जाबाय नारायण दास। नारायण दासआ गावनि असे बिमाखौसो बुथारनो नागिरदोंमोन। बेहायनो सीता दासआ बिमाखौ रैखा खालामनो थांनायाव गावसो थैनांबाय आरो बिमा कल्पना दासनि गोदोनायावबो गोब्राब जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला नारायण दासआ हानि बाथ्राखौ लानानै बिमाजों नांलाय खमलाय जादोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। बे समाव जोखोम जानाय बिमाखौ दिपु मेडिकेलाव फाहामथाय होगासिनो दङ आरो उनाव जाथायखौ पुलिसआ खौरां मोननानै जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि नारायण दासखौ एरेस्ट खालामनाय जादों। गिथाव बाथाव ब्लास्ट जादों। गुजरातनि तापी जिल्लानि सिङाव थानाय बिरपुर गामियाव गंसे गोदानै लुफुंजानाय जुइसनि फेक्टरि सिङाव हरखाबै गिथाव बाथाव ब्लास्ट जानानै अर खामनायजों सानै मावथिफोरा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 3 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। फेक्टरि सिङाव खामानि मावबाय थानाय समाव मेसिनारि सेटिंखौ खालामबाय थानाय समावनो हरखाबै मेसिना ब्लास्ट जानायाव बे जाथाया जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै नुनाय मानसिफोरा गिखांनाय फोरमायदों। आं नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। जोंहा बालाजियाव उन्दै बैसोनि बैसोआनो जायाखै। सासेया 14, सासेया 15 ना 16, 19 बोसोरबो जायाखै। सानैबो बर'। बिसोर दोनखारबोदोंमोन, गुवाहाटियाव दंफैयोमोन। दा बेहा मिथिङा सोलिगासिनो दं। नै आं मोखांखौ देखायादे, बेहा मिथिङा सोलिगासिनो दङ। बैसोरनो जाबाय नै बैसोर सानैया, हौवा हिनजाव बैसोर सानैया एफा उन्दै उन्दै बैसोनि। आसरित मा जाबावगोन। गोबां साननो गोनां बाथ्रा जागासिनो दङ। दा बिसोरखौ हमदों, न'खरनि मानसिफ्रा दा लांफैगासिनो दङ। नैबे बालाजि मन्दिर, बेहाय जोंहा एक्स ndfbआ आदामोन, गुवाहाटि नोगोरमानि एक्स ndfबआ आदामोन। बिथांमोना हमदों, लख्रा ओनसोलनिफ्रायनो हमदों बा गुवाहाटिनिफ्रायनो हमदों। दा साननो गोनां बाथ्राया बिसोरदि जोंनि बर'नि माखासे लाइमोनफोरा मा जागासिनो दङ। फरायफुबाय थानाय समाव सानैबो मोनसे स्कुलाव फरायो, मोनसे फरायसालियाव फरायो, नाथाय बिसोर सानैजों गोसो थोलायनानै दोनखारबोदोंमोन। एकदमबारे बैसोआनो लाथाव जाया। आसरितखा। मबाइलाव थाबाय थायोबा बिमा बिफा रागा जोंखागोन। स्कुल गखांनाय लोगो लोगो नोङो दसे रेस्ट लाफैबाय, लेखा फरायबाय, लेखा फरायाबा खामानि एसे एनै मावनो हायोबा एसे मावना होबाय। मबाइलाव नों कन्टिनिउ रायलायोबा बिमा बिफा रागा जोंखागोन। बिमा बिफा दाहार सार लानानै फोरोङो। मानसि जाथों ना फोरोङो। मोजां बिमा बिफानि खोथाखौ लानानै नों न'आव थाहैगोन दा। नोंनि भुलखौ नों गनायना लाबाय दा। जथेस्थ' माबा जादों, भुल जादों। हमदांनो हादोंना? हमदांनो हादों? गाबोननिफ्राय जुदि नोङो हाजिरा मावनो गोनां जायोमोनबा बे 12 बोसोर 13 बोसोराव ओमफ्राय लाजियाखै एसे उन्दैयाव सिन्दुर लानो
बे न' मालिकआ सोङाखै इसिनदेआव हाबा जादों सोङाखै हा नेक्स्टआव सोरबाफोर आरो सोरबाफोर नोंसोरनि एलेकायाव सोरबा बेबायदि नोंसोरबायदि जायोबा नोंसोरबो बादा होनो हानाय नोंसोरबो एसे सान बुजिबाय माने जि जाबाय न'आव थांदो न'आव थांनानै गाबोननिफ्राय बे स्कुलाव हाबाबाबो आरो बे नों जि जायगा स्कुलाव हाबदों बे जायगायावनो हाबनो नाजा आरो लाजिबा एसे बेलेग स्कुलाव थांनानै सोना हो बुजिबाय ना मालाय बे बाथौफुरियावनो आराम माबा खालामनानै एखे लोगो हगारनाङा खुरमा दंखायो दा थांनानै बाजै गामियाव बुथायग्राबो थायो मोजां मोनग्राबो थायो माबा थायो नालाय बेखौ लांनानै माखासे थानायाव इन्ट्रि खालायनानै नोंसिनि खोथा न'खरनिजों गोरोबलायनानै मेडिकेल माबा खालाय बुजिबाय दा बिसोरबा मा जादों मा थादों दा जोंथ' नोंसिनि सिगाङाव बायदि माखासे खोथाखौ जों बुंनो समाया ओमफ्राय बुंनो थांनानै मेडिकेलनि बेब'स्थाखौ लाबानो जाबाय सिदा सिदि आरो ना माखासे माने थानानिफ्राय एसे एडभाइस ला आरो गामिनि रायजो राजानिफ्राय एडभाइस ला आरो लकेल आबसुनिफ्राय एडभाइस ला लकेल आबसुनि मानसिखौ लेंहरनानै लकेल आबसुआ मा डिसिसन लायो बिदि खालामबानो जाबाय आरो मोजां फरायनो नाजादो दा हाबा जाखानायबा मा जागौमोन नोंसिनि संसारा दा नोंबो उन्दै 18 बोसोरबो जायाखै जेलावसो थानांगौमोन नोंसोरो दा जुदि जेलाव थाङालासिनो गथ' गथाय खांबाय नोंसोरो हाजिरा मावना जाबाय थानांगौमोन नोंसोरो नायबो बिदिनो सोलिनांसिगौमोन आरो बिसोरना ओंखायनो एसे साननांगौ माने हगार साना गोसोखौ माबायाव आदा जाबाय दे बेब'स्थाखौ रायलायनानै नोंसोरो मा खालाम खिन्थु बेहा जुदि बोरैबा जुदि एक्सिडेन्ट जायोबा बिनि जिबना रिक्स दङ बेखौ खिन्थु जों मेगनजों नुनाय खिन्थु जानो नाङा दाजाथों खिन्थु ट्रिटमेन्टखौ नोंसोर खालामथार थालला खिन्थु नोंसोर गार्जेन हिसाबै बे बुस्थुखौ बेसो बुंदों बेनि थाखायसो जेबो गैला बेयाव रिक्स दङ माने ओंखायनो थांनानै ट्रिटमेन्टखौ मोजां ला सों रायलाय नोंसोरो मोजाङै खोथाखौ सेफायलायनानै रायलाय माबाफोर दङबा माने बुंना लागोन उल्टा उल्टा सोंजोब बे बुस्थुखौल' नांगौ आरो सार ओमफ्राय जेनेबा केसथ' होनाय जादोंमोन ना इखौथ' दा केसखौ उइद्र' खालामबानो जाबाय मिसिंसोमोन बे मिसिंबा जों मोनबाय होननानै थानायाव हायोबा नोंसोरो न'खरबो थांनानै जेनेबा जों सानैखौबो जों सोमजायलायनानै लाबाय बुजा बुजि जों सोमजायनानै लाबाय बेखौ उदालगुरियाव मोनबाय होन बेखौ सोरबा खासेखौ क'क्राझाराव मोनबाय होन बिदि आरो बेलेग जमा मोनदों होनना बुंना आरो नङाबा नोंसोरबो फासायजागोन बिसोरनि मोनसे पुलिस प्रशासन दङ उन्दैनि ओमफ्राय नोंसोर न'खरनिजों जुदि देरलायनानै जुदि होलायोबा नोंसोर गोरोबलायनानै थांलायनाय फैलायनाय खालाय फरायलायबाय था गुबुन हारिखौथ' जों नुयोना माखासे रिलेसन खालामनानै देरलायनानै लालायबानो जाबाय नोंबो मोजाङै फराय साख्रि लानो नाजा थांलायलाय फैलायलाय नोंसोर ओमफ्राय बे अबेबा फरायबानो दोनखारलांनांगौ बे नङा फराय आरो नोंबो मोजां थादो नानि दे बेबायदि गेलेनाय थांलाय फैलायनि सम दङ देरसो दै दा बैसो जायाखै नालाय